हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। आसाम पुलिसनिफ्राय मोनसे नोटिस फैबावदों बेनो जाबाय डीजीपीआ मोनसे स्पेशल नोटिस होबावबाय जे दानि एग्जामखौ लानानै जानो गोनां एग्जाम 2022 फेब्रुआरियाव दा बे एग्जामा मानि आरो मानो होदों थ' नोंथांमोना खायसे गोबां मिथिखाबाय नाथाय माखासे मिथियाखै जायफ्रा गोदान केन्डिडेट थ' नोंथांमोना एसे कनफ्यूज जादोंमोन दा बेखौनो डीजीपीआ फिन खनसेबाव नोटिस खालामबावदों जे थ' बे एग्जामा सोरनि आरो सोर जागोन थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। दा बिदिब्ला जों नायनोसै फैदों नोटिसखौ दा बे नोटिसा जाबाय लोगोफोर डीजीपीआ आरोबाव मोनसे नोटिस होबावदों जे 6662 भेकेन्सि सिगाङाव रिलिज जादोंमोन 2018 निफ्राय सोलिदोंमोन एप्लाइआ बिनिफ्राय दासिमबो बे एप्लाइनि रिलिया दासिमबो जोबजोबनानै एग्जामा जायाखै अके थ' एग्जाम जायाखै दा एग्जामखौ लासिगोन जायफ्रा फिजिकेलाव पास जाना दङ एबा रानिं पास खालामखाबाय बिथांमोननि थाखायसो स्पेशल एग्जाम बियो 2022 फेब्रुआरियाव थ' दाखालिनि एप्लाइआ दायो जाथ'वा एग्जामा एबा फिजिकेल जाथ'वा दा लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखानांगौ जे आसाम पुलिस कनस्टेबलाव जेब्लायबो PST एबा रानिं जाग्रोयो आरो जायफ्रा रानिं पास खालामनो हायो बिथांमोनखौसो एग्जाम होयो आरो बिथांमोना साख्रि जाना फैयो दा बेखौनो बुंदों जे AVUB कनस्टेबल अनलि जेरावनोखि भेकेन्सिया 6600 नि बारा दङमोन बिनि एग्जामा जाखासिगोन थ' बेखायनो नोंथांमोना गासिबो क्लियार जायो बेखौ फिन खनसेबाव डीजीपीआ टुइट खालामबावबाय एबा बिथांमोना नोटिस खालामबावदों नाथाय SLPRB अफिसियेल वेबसाइटआव दासिमबो होआखै थ' बेनिफ्राय काटअफ ओंखारथ'वाखै जेब्ला ओंखारगोन नोंथांमोना नोटिस होगोन बेनिफ्राय नोंथांमोना मोनसे खामानि मावनो हायो जे नोंथांमोननि गावनि डिस्ट्रिक्टनि ASP अफिसाव थांनानै कन्टेक्ट खालामनो हायो जे काटअफ होदोंना होआखै थ' नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय होदोंना होआखै दा बेनिफ्राय एग्जाम जाग्रोयोना नोंथांमोननि रानिं जाग्रोयो सायाव दा गोबां कमेन्ट्स खालामदों दा लोगोफोर सायाव एग्जाम जाग्रोगोन बिनि उनावसो जायफ्रा पास जायो फिजिकेलाव लिंहरनाय जागोन आरो कनस्टेबलाव जेब्लायबो PST एबा फिजिकेल जाग्रोयो आरो जायफ्रा फिजिकेल पास जायो नोंथांमोनासो एग्जामखौ होनो मोनो आरो जायफ्रा नोंथांमोना काटअफआव थाङो अब्लानो साख्रिया जाना फैयो दा बिनिफ्राय लोगोफोर कामन द पस्टआव एग्जाम जागोन ना जामारा गोबां कमेन्ट्स खालामबाय थायो नोंथांमोना कामन द पस्टआव एग्जाम गैया जास्ट नोंथांमोननि रानिं बेनिफ्राय नोंथांमोननि साइकोमेट्रिक टेस्टआव थ' नोंथांमोना पास जाब्लानो डाइरेक्ट साख्रिया जाखासिगोन थ' बेखायनो जेसेबां हागौ नोंथांमोना प्रेक्टिसखौ खालामनांगोन मानोना जोबोद स्पिड जायो थ' बेनिफ्राय एग्जाम होनाय लोगो लोगो SIआव 100नि जायो आरो SIआव नेगेटिभ मार्किं दङ नाथाय कनस्टेबलाव नेगेटिभ गैया आरो नोंथांमोननि दानि जानो गोनां एग्जामा 50 नाम्बारनि जागोन थ' नोंथांमोना 50 नाम्बारनि एग्जाम होनांगोन गासै 100टा कुइसन थागोन बेयाव नोंथांमोना OMR शीटआव एग्जाम होनांगोन मोनब्रै अपसन थागोन मोनब्रैनि गेजेराव मोनसे कारेक्ट थागोन आरो जायखौ नोंथांमोना 1 नाम्बार मोननाय नङा बे जाबाय हाफसो मोनबावगोन बेनिफ्राय नोंथांमोना आरोबाव नेगेटिभ मार्किं मोननाय नङा कनस्टेबलाव दानिया बेनिसोमोन लोगोफोर आसाम पुलिसनि लेटेस्ट आपडेटआ आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो बड' जब इनफो इउटुब